Kristen nama Maya Bini last tahun kena ada mende last tahun nasi Maya Bini जेखुनु जा जोंहा जुबिन दाया बिराद जोंनि समाजाव आरो बेलेग बेलेग समाजावबो बिराद गान खननानै थांबाय मेथाइ रोजाबनानै थांबाय बिथांनि जिउमाया जाहाथे मोजाङै जायगा मोनहैथोंसै आरो थाबैनो बिथाङा जास्टिस मोनथोंसै मोननो लुबैयो नोंथांमोना जुबिन दाखौ जास्टिस मोनजानो लुबैयोना दे बिथाङा थाबनो जास्टिस मोनथों आरो बिथांनि वाइफ एन्ड फेमिलि गासैखौबो जाहाथे गसाया नायहरो जेखुनु आदामोनखौहाय हयले आङो बिराद बार लोगो मोनखांबाय आङो नोंसिनि बाक्सायावहाय फ्रायानो फैबाय आङो मेला जायगायावहाय खिन्थु हराव फैनाय नालाय बेनिफ्राय बेसेबां गोजान जायो मिथिला आङो जिखुनु जा बाक्साया आंनि फेभरेट
Hasil kong